खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ मोनसे समनि गोख्रों जोलुर गेलेगिरि नकुल ब्रह्मआ प्रेसार स्ट्रक जानानै गोब्राब थासारिजों जुजिगासिनो दं। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय जफादं ओनसोल सनितपुर गामिनि मोनसे समनि गोख्रों जोलुर गेलेगिरि नकुल ब्रह्मखौ मोजां फाहामथाय होनो नखरनि सुबुङा रायजो राजाफोरनिफ्राय राङारि अनसुंथाइ हास्थायदों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना एकाउन्ट नाम्बार 3637715520 IBC कड SBIN 0005243 बिथांनि बिसि मनिला ब्रह्मनि एकाउन्ट नाम्बाराव सोनानै हरनो हागोन आरो 9395401126 मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजोङै जगाजग लानो हागोन। नैथि खौराङाव दङ कच राजबंशी सेल 37 नं धनसिरि ब्लक BPFनि आफादगिरि निकुन्ज बिश्वासजों लोगोसे सा 20 BPFनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयनिं जाबाय। थामथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि हाब्रुबारि गामिनि रैखाथि ब्रह्मआ गोमानानै दं। बेनिखायनो रैखाथि ब्रह्मखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला 6002585107 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा खावलायहरदों। ब्रैथि खौराङाव दङ सुनिता उइलियाम्सआ अख्रांमायाव 286 सान थानायनि उनाव बुहुमाव फैफिननायाव जाफुंसार जाबाय। 9 दानसिम अख्रांमायाव थाबथानानै थानायनि उनाव सुनिता उइलियाम्सआ मोखाङाव मिनिनाय लानानै बुहुमाव सौफैफिनबाय। सुनिता उइलियाम्स बुश बिलमर आरो बिनि हानजाखौ आटलान्टिक लैथोमायाव बरायो। सुनिता उइलियाम्स आरो बिथांनि लोगो बुश बिलमरआ 2024 मायथाइनि 5 जुनआव 8 साननि थाखायल' अख्रांमायाव दावबायनो थांदोंमोन। नाथाय अख्रां दिङाया गाज्रि जानायनि जाहोनाव बिथांमोना 9 दानसिम अख्रांमायाव थाबथानानै थादों। बिनि उनाव नासाया एलन मास्कनि स्पेसएक्सनि हेफाजाबाव बुहुम फारसे फैफिननानै मोनसे गोदान जारिमिन सोरजिदों। सुनिता उइलियाम्स आरो बिथांनि हानजाया। बाथि खौराङाव दङ बेरगावआव गाहाय मन्थ्रि आवास यजना गामियारि नयं मुलाम्फागिरिफोरनो गनायथि बिलाइ रानदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय मन्थ्रि आवास यजनानि सिङाव नयं मोनगिरि बिगोमाफोरनो नयं गनायथि बिलाइ राननाय हाबाफारिखौ बेरगावनि डिमाकुसियाव खुंफुंदों। गोदानै दाजानाय 45 नं बेरगाव समस्तिनि सिङाव थानाय बेरगाव खोन्दो जौगाखां मावख'आव गासै 1740 सा मुलाम्फागिरिफोरनो मैया गनायथि बिलाइ रानना होयो। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया डिमाकुसि बाजारनि गेवलां नब्लाङाव बिटिआरनि EM दावबायसा बर' MCLA भबेन्द्र बर', जिल्ला बेंगिरि पुलक फातगिरि, बेरगावनि एसिस्टेन्ट कमिसनार अंशुमान हाजरिका, बेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि BDO बिरबल ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। द'थि खौराङाव दङ जनाइनि रामदन दिखारि गामि पन्चायतनि बग्रिगुरि गामियाव थांनाय 2025 मायथाइनि 18 मार्च खालि बिक्रम रामसियारिखौ माखासे दुथांफोरा इनायै बुनानै हरनायनि थाखाय सिमेन्ट साफारि थानायाव दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौनि सिमेन्ट साफारि थानायाव आर'जलाइ गथायदों। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुम UBPFआ लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजों बिक्रम रामसियारिखौ इनायै बुनानै हरनायनि थाखाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आफादगिरि सन्जय बसुमतारिया दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै आयेनबादि साजा होनो खावलायदों। स्निथि खौराङाव दङ गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 9थि 3 बोसोरारि जथुम्माया मैयानिफ्राय जागायबाय। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय मयदमपुरनि नामबर बियाब बाथौ थानसालिनि लांगोनायाव BKWSCनि EM प्रदीप सरगियारिखौ आफादगिरि, दिलीप खाख्लारिखौ मावफुं आफादगिरि आरो कनिल कुमार बसुमतारिखौ बानजाय आफादाव लानानै 19 आरो 20 मार्च साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 9थि 3 बोसोरारि जथुम्माया मैयानिफ्राय जागायबाय। बे जथुम्माजोंनो लोब्बा लाखिनानै BKWSCनि अनसुंथाइजों 10 लाख रांनि नामबर बियाब बाथौ थानसालिनि मणिकूटखौ आबुङै लुफुंनो थाखाय मैया BKWSCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' नार्जारिया अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होयो। 8थि खौराङाव दङ डक्टर मले चक्रवर्तीया क'क्राझाराव बेसेन नाङै सावस्रि आनजाद बादा खुंनो साखाफारा जादों। डक्टर मलेनि देहा फाहामसालि आरो निउर' साइन्स मिरुनि हेफाजाबाव पिपुल AID NGOआ
22 मार्चआव साइन्स कलेज क'क्राझारनि अडिट'रियामाव फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम ब्रेन स्ट्रक, ब्रेन टिउमार, स्पेन डिसअर्डार्स आरो गासैबो निउर'लजिकेल कन्डिशननि सायाव बेसेन नाङै सावस्रि आनजाद बादा खुंनो थांगासिनो दं। बेजों लोगोसेनो 23 मार्चआव फाग्लाबाबा मन्दिरनि साखाथियाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बेलासिनि 5 रिंगानिफ्राय बेसेन नाङै सावस्रि आनजादखौ नायनाय जागोन।